गेजेरजों दुलाराय जोंनि बर' बिटिआर हालामनि बर'फोर आरो बिटिआरनि बायजोनि गुबुन गुबुन हादरनि साफ्रोमबो बर'फोरनिसिम जों आं सासे बिटिआर सरकारनि सोद्रोमा जानानै बे मोनसे मेसेजखौसो हरनो नागिरदों। दिनै जोङो सांग्रां जानांगोन जोंनि समाजाव बर'आ जा खौसेथिनि जय ध्वनि होनानै समाज जौगानाय जोंनि इयुन जेनेरेसनखौ गोजौआव दैखांनाय आरो जुगामियै ग्लबेल बुहुमाव बर'खौ मोनसे जौगानाय हारि होननानै देखायनो नागिरनाय जि बिथांखि बे बिथांखिनिफ्राय गालिन होनो नागिरनानै बा थांखि लानानै जोंनि बर'फोरखौ डिभाइडेड हाउसाव लानो नागिरनाय माखासे खैसार साग्रा जोंनि बर' फिसाफोरनिफ्रायनो जोङो जानगारनानै बा बिथांमोननि केरेक्टारफोरखौ जों नायबिजिरनानै जोङो समाजखौ फोथांनायनि मोनसे सम फैदों। मानोना गोबां जोंनि बर'निनो दैदेनगिरिफोरा माने जायखौ जोङो अर्थ'लजि सेल्फ इन्टारेस्टेड सुबुंफोर होननानै बुंगोन बिथांमोना दिनै बर' समाजखौ बोखावनो थाखाय मोनसे आफादनि बेरेखायै मोनसे आफाद दानानै जा समाजाव गुबुंले आबहावा सोरजिनो नागिरदों बेफोरबायदि गासैबो माने हाबजों साथि फबजानाय बै सुबुंफ्रा जेन बर' हारिखौ गाज्रि लामाजों दैदेननो हाया बेखौ जों इसोरनि खाथियाव आर'ज खालामनानै खौसेथिनि जा बेन्दों बा जिंज्रि बेजों आवगायलांनायनि सम फैदों बेखौसो आं मेसेज होयो। जोंनि थिफाइ हालामा मिथिंगायारि सम्पदजों बुंफबनाय मोनसे हालाम आरो बे हालामखौ थांनाय 17 बोसोराव स्पेसियेलि बिटिआर सरकारा गावसोरनि जा बेक्तिगत सार्थ बे सार्थफोरखौ जाफुंहोनो थांनानै राजखान्थिनि चक्रआव बर' हारि आरो जोंनि हालामखौ खोख्लैनानै बिराद गाज्रि मोनसे बिथिंजों लाना थांगासिनो दङ। दा बेफोरखौ होबथानो थाखायनो जोंनि सरकारा प्रमद बर' बिथांनि दैदेननायावहाय मोजां आसनि लादों। स्पेसियेलि थिफाइ हालामाव जा थिफाइ हालामखौ जेरै जोङो दा इन्डास्ट्रियेल मोनसे जन खालामनानै जों बे हालामनि थागिबि सुबुंफोरजों लोगोसे बर' हारिखौ जौगानायनि मोनसे मिजिं सुजुदों। बेयो जुदि रायजो राजाफ्रा जोंखौ हेफाजाब होयोब्ला बै सानगोथे जा बिथिं बे बिथिंनिफ्राय दोरोदबोनानै सैथोनि बिथिंजों जुदि आवगायोब्ला जोङो सानदों थिफाइ हालामा 5 बोसोरनि गेजेराव जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायावनो रांखान्थि बिथिङाव गोबाङै जौगानो हागोन आरो समाजतान्त्रिक भाबै जों खौसेथि जानो हाफिनगोन। मोनसे खोथाखौ नाय बिमाया बिफा जानो हाया बिफाया बिमा जानो हाया। बिफाया बिफानि लाइनजों थांगोन बिमाया बिमानि लाइनजों थांगोन खिन्थु जोंनि समाज सिबिनायनि जा थांखि बे थांखिया एखेयानो। गतिके जेखिया जियानो बुंबाय थाया आसामिसाव मोनसे बाथ्रा बुंनाय दङ नङा होमबा মানুহে কি নকয় ছাগলীয়ে কি নাখায় नङा होमबा मानसिया मा बुङा बोरमाया मा जाया थास' बिलाइबो जायो बोरमाया। गतिके माखासे बोरमा साग्राफ्रा मिले मिले गाब्बाय होननानै जे जोङो माफ्रोमबो बोरमाखौ न' सिङाव सोनानै दोननांगौ बेफोरबायदिखौ जोङो साननो नाङा। जोङो जोंनि लामाजों जों थांबाय थानांगौ। सोर मा बुङो बुंबाय थाथों आरो जाय बुंग्रा बिसोरनि खर'आ माबायदि बेखौ जोंनि बर' समाजा मिथिजोबखायो।